Bubagara long live, Bubagara ayuk longtung, Bubagara ayuk longtung, Bubagara, Bubagara ke, Bubagara ke. नों जे बीजेपी सीपीएम याकारि जे त्रिपुरा मथानि बाना रंखा नों तामनि बागै फायमा कलायखा र सामका जोंखाय आगे तो 2000 माने जाबै 17 नि जों माने बीजेपी जों फाइट खायदङ हिंगे ताबो हिंगे 2017 नि जों हामानि जों 2018 गो जों जे विधानसभा अंखा जों जतनो जों बाक्साकै बीजेपी नि बरखा ताबो जों 5 बोसोर धरे जों तंखा बीजेपी यो हिंगे तागजे जों तंमानि जों कुनु किछु अंगिया जोंनो कुनु किछु लामसौया जों जिनि न तय बिमाने जों तय मैया जों कारेन्ट तो माखा थियासे कारेन्ट मानफुं जों तयनि असुबिदा जों कुनु जिनि पारानि चेररक लामा कलमा गामंगिया जिनि चेररक कुनु माने चाकरी नौकरी बा कुनु सुजुग सुबिदा माइया ओंखाय रेगा जों अब बारिया जों अबनि बागै जों बेखुब नांजाखा जों कायसे आं बीजेपी नि कर्मी दंमानि आं आगे बुथ प्रेसिडेंट खायनो बुथ सेक्रेटारि दंमानि न आं प्राय माने विधानसभा पार खायक्या हिंखाय लोकसभा पार खायक्या हिंखाय एडीसी पार खायक्या आं ताबोखाय आं कुनु पद लालिया ताबो बक आनो पद चंगरो फुं आं लाइया हिंका आनो बक एसटी मोसनि प्रेसिडेंट चंजाक आं अबनो आं लाइया हिनि गसियनो आं ताबो त्रिपुरा मोथानि बानारमय आं त्रिपुरा मोथा फाइनानि बागै आं बनो लाम संनानि बागै जिनि बुबागाराना जों हामजागै जों बनो खाखायनो जों बनो हामजागै आं बनो ताक अजागागो त्रिपुरा मोथानि बानारमय आं फाइक्या बुस्कानि साल रगलेनि तामना हारमंत आज बासकांनि तो जों त्रिपुरा मोथानो न तगय माने जिनि न जों त्रिपुरा मोथानो खायैनो कापलाय खेयनो जिनि 48 करमसरा आं 17 नम्बर बोर्ड देयो जोंनि न जिनि सेंटर देयो जों कापलाय खे जिनि पलदांसुनो जों बिराट बोर्ड बाय जों कापलाय खेना बगा जों अनेक सक्सेस के जों माने वान सगै दङो जिनि पारानि जतनो जों माने जों जतनो सागै अबनो जत चिनियर तो आरो बीजेपी हिनै आरो कुनु आरो करुइ जों जतनो इन मोथा हिनै जों जतनो सागैनो जों माने खायनाय इन आरो बीजेपी हिनै आरो कुनु माने बुट अंगिया ब कुनु आरो बीजेपी नि कुनु मीटिंग पन्द खायमेया इ हान्तरचा पारा देयो निनसिनि मुखे आं तो जतीन्द्रलाल त्रिपुरा जतीन्द्रलाल तिनी जे अरो जे जॉइनिंग प्रोग्राम हिनै खना माने इनका बो अरो बक आमचायो बो बिसि खबजाक पहिलानो गुड इभिनिं सानजा काहाम नंनि कक्तुं सुनारक न्यूज मीडिया फ्रेंड्स जों दिनैनो 48 करमसरा विधानसभा नि बिसिङो बत्तला बिसियो फाय हामतक सपारा इनो दिनै जतीन्द्र त्रिपुरानि दुई दुलमा बाय बिनि नेतृत्व बाय सीपीएम आरो कांग्रेस तो बीजेपी बंनो याकारे दिनै त्रिपुरा मथा पार्टियो 17 परिवार 56 भोटार्स बक्तनै जिनि त्रिपुरा मथा पार्टी बुबाग्रानि तुइदुमा बाय बक्तनै बुबाग्रानि आदर्श न जाजागै आगामिनि थिनांनि जे वानसगै दिनै त्रिपुरा मथा बक फाय सामिलंका जों आं 48 करमसा ब्लक कमिटी प्रेसिडेंट नङै आं बंनतनै लामसगो बक्तनै आगामी जे थिनांगो जों जे चबा जिनि जे ग्रेटर त्रिपुरा लैंड आरो जे जिनि जे पार्मानेंट सल्यूशन कन्स्टिट्यूशनल जे सांविधानिक अधिकार न लड़ाई खाने चबा खाने बक्तनै त्रिपुरा मथागा फाय जों बाय योगदान रफायका ननि जे 48 करमसरा कन्स्टिट्युएन्सी वो नरक जे कपला एंना हिने आबले ननि बसु जरते आशाबादी त ताकलाय जों जिनि 48 करमसरा जे विधानसभा 2023 जिनि अरो जे कैंडिडेट जे जिनि अरो जे चंगमारी जो कैंडिडेट पल दांसुनि जे नेतृत्व ताकलाय जों 48 करमसरा अराउंड 43,000
907 voters जों तागलाय निश्चित जे जेखायपुं रेकर्ड संख्यक लागाय जों इनो जिनि जे पल दांसुनो बबाग्रानि जे तुइदुलमा बाय बबाग्रानि दागि मुंबाय जों इनो बनो काबां बुबाय काप्लायखा होननानै जों जत पुइतो चाइथं